जों सिनि लाइफ सानाय दे अनि मुसु नाखबा रनाय दे अनि मुसु मतलब सानाय इनखे सबारक साबा काइसा भिखारी इनखेनो रना इनखे सबारबा काइसा मालिक खोनोंताबो सिनि लाइफ निनि लाइफ नोंताबो मालिक देंना मुसु नाखबा भिखारी दें अनि मुसु obviously joto no malik ni ani musuk na phiaba जों मालिक सिंगानि मुसुक दङो हाइफानोसिनि मेन्टेलिटी जे रियलिटी जों सामखाय दंमोन इनखेनो जों बाहायबो काइसे भिखारि हाय काइसे सानाय हायोनो जोंनि मेन्टेलिटी ओङै थां दङो हानि बांनो जेफा जागावनो जों फ्रि मांनो मुसुकखौ तानि जों भिखारिखौ जों सावनि मेन्टेलिटी दंमोन बाय जों जेफावनो हा फ्रि फिरिनो खेमावानि मांसि मुसुगु जेफानोसि आराम के इजी के हायनो दङैसि मावानि मुसुगु बनि बाङैनो गोबां बरक थाबक जों लुगो फिरि बाग जारो माने हाके फिरिफो सरकार फिरि रबाय दबा बबायनो बाहायरो खेनो पद्रे पडखाय बरक न बानायो हायसि खेनो बनो जों दाबुं नायदि सिनिति प्रासारो मुस्लि दाबुं नाय हान थांहां खेनो सानायोनो बेलायनो गोबां इनखेनो सामाने जागाव नायनो थांखां इनखेनो तासिनि मेन्टेलिटी सिनि युथ्स मेन्टेलिटी बो अमा हायो थाङै दङ तानि इनखेनो तिनि हायो नायखां इनखेनो जबनो ब्लाय गोबां सिनि तिप्रासारो डिपेंडिं ओङै दङ किन्तु जब थांहां इनखे जों काइसा बैनि तलब मालिक ओङै मानिया पिया मालिक ओंसिनाय हां इनखेनो जों बिजनेस सनो जों नुगु बिजनेस खायवानो जों मालिक खायवै नुकुगु बैनो सामुं रवो बैनो सुबाओ बैनो हेल्प खायो माने बर मनिसन काइसे समस्या न सल्युशन रवो तब जों दैथगने सापान नाङो सापान खरसा स्नाय रला फाला हा मनो जोंनि सल्युशन हा जों बनो पे खेव गोबाय खेनो जोंनि अर जागाव बहायनो हाय दिनै हायवो जों जतनो सायमानो जब बेलायनो कम ओङै दंखा हनै हायफानो जों ताबो जबनो बेलायनो जों डिपेंडिं दिनै हायो ओङै थाङै दंख जों बिजनेस फिल्डआव बेलायनो जोंनि कम ख एग्रिकालचार हाय मैखो थोङो बोसो गोबां रां दं पिया माइ गायसा बरै जों सिरि मावलाय दं मैखो थों खायनिसि जों वान सौलाय जाया ओङै थाङो गोबाहाय जागाराव जों बोसोनि बाङो अपरचुनिटी काहाख बोसों साम खाय मानखो पिया बासिनि मेन्टेलिटी ताबो जों भिखारि हाय रमन नुयो दबा सानाय बा मन्दिराव थांबस गवा साइ दंबायो इनखे अमाहाय सानाय जाहाय मेन्टेलिटी अ सिनि अर जागाव ओङै दं बनि बाङैनो जों सागनो बेलायनो कमखे वान सौगो सागनि भेल्यू न बेलायनो कमखे जों वान सौगै थाङो तानिखले सानायनि बाङैनो खौ कमखे वान सौमानि बाङैनो सागसानो कम उंजामानि बाङैनो जों गुबुननि बरक बायसा फाइटि खायमान याङै दंसोबो सागबाय सागसिमिसि वालाय लेबि सलायबो लंकांलाय मो ओंलाय दंसोबो कम बाय कम बा हापायलायबो पिया गुबुननि बरक बबा इनखेनो जों फाइट सासि खायमान या ओङै दंसोबो तानि सागनि भेल्यू न बेलायनो कम वान सौगो बर जागनि बाङै जों मालिक इंया जों मा ओङाने नो खां तंसिनि मेन्टेलिटी सानाय व भिखारि व सिनि मेन्टेलिटी थाङै दङ हानि बाङैनो जों अमहाय सिनि अर जागा ओङै दङ को ओ मेन्टेलिटी न जों चेन्ज मा खायलायसिनाय नोंले चेन्ज खायनि मुसुगो दे नोंनो वान सौयनाय दे नों मालिक दोङो ने मुसुक नाखेबा सानाय दोङो ने मुसुक वान सौयनाय दे